बेयाव फैदोनो Silkoti family blog. Hi friend, नया friend. Hello, welcome मेरे LB में आने के लिए thank you. नया फ्रेंड लाइक कीजिए. आप कहाँ से है? सिलकोटी फैमिली ब्लॉग. मेरे LB में आने के लिए थैंक यू. लाइक डन, थैंक यू लाइक देने के लिए. दिल्ली, ओ दिल्ली से. मैं आसाम से हूँ. आसाम कक्राझार डिस्ट्रिक्ट से हूँ. कोकराझार डिस्ट्रिक्ट जानती हो आप? ओके. कभी आया है कोकराझार में? आसाम में कभी आया है? आज आपको ज्वाइन किया था. हाँ मैं भी आपको ज्वाइन किया है, सपोर्ट किया है. मैं भी आपको वहाँ नहीं आया. ओ नहीं आया है ना. ठीक है. मैं भी कभी दिल्ली में नहीं गया है. मजा कर. हायन की LB में. हाँ याद है. मैं भी आपको सपोर्ट किया है. गरम था. मैं भी आपको सपोर्ट किया है. हेलो. कौन है? मैसेज करो. BBMDS स्टार. हाय हेलो फ्रेंड. हेलो वेलकम मेरे LB में आने के लिए थैंक यू. आप कहाँ से है और कैसे है फिलहाल अभी? आपके वहाँ विंटर कैसा है? आप विंटर अभी तो विंटर नहीं. ठीक है. बाबा ठीक है. बारिश वगैरह नहीं हुआ है. अजय हाय. अगर किसी के साथ फ्रेंड नहीं तो फ्रेंड हो जाओ. ब्लू साइड बोलो, मैं ब्लू दे दूंगी. खम्पन से. खम्पन में तो सुना ही नहीं है ये जगह का नाम. खम्पन किधर है? दिल्ली में बारिश हुआ है और हमारे यहाँ बारिश नहीं हो रहा है. ठीक ठाक है. जापान से. ओ जापान से. थैंक यू जापान से मेरे LB में आने के लिए, मेरे को सपोर्ट देने के लिए आपका बहुत धन्यवाद है. आप मेरे साथ फ्रेंड है कि नहीं? अगर फ्रेंड नहीं है तो फ्रेंड हो जाओ. सपोर्ट नहीं है तो सपोर्ट हो जाओ. अब रेन्स लाइन लेवेन दाना. अरे माबा सारो बर' सारो. ब्लू. ओके. जापाननि ना थगायदों नामा आंखौलाय? फ्रेंड हो जाओ एक दूसरे के साथ. ब्लू दे दिया मैं आपको. सिलकोटी फैमिली ब्लॉग्स.
फ्रेन हजाव रुपसिं सरगारि मानो गाबखो सना रुपसिं आगै जोंहा मानो गाबखो I love you नो love you too क्यों रो रहा है रूपसिंह बोलो तो क्या रीजन है रोने का सिलकुटी खाम सिलकुटी आपको बुला रहे हैं बीडीएमएस फ्रेंड हो जाओ रूपसिंह ज्वाइन हो जाओ ओके ज्वाइन हो जाओ ज्वाइन एक दूसरे के बियार मोनलोङाखै बियार मोनलोङाखै आयै आंना सनाया बियार मोनलोङाखैनो रुपसिं फंबाया बियार मोनलोङैनि दुखु जादोंनो कहाँ ज्वाइन करना है सोरखौ I love you होनदोंनो रुपसिंनो बिब'खौ होनदों मा ने रुपसिं I love you आलाय बयखौबो बुंनो हायो I love you किसु ऑल भी बोल सकते हैं इसको दो बाबू को क्या है कुछ भी नहीं है तो तेरा अब बाजैखौ होनदों बट बिदि BDMS एन मुसाहारि हाय हाय I love you 23 नो एन मुसाहारि मामाजों लोगो गैयाबा लोगो जादो ओंखाम संनिसै आंहा दाबो ओंख्रियानो लाबाखैहाय आयौ चक्लेटखौ बिदि जायो हा बिदि जायो मानसिया चक्लेटखौ आं खानोखौ खाफिनसैसो नैबेयाव लाइक दान थेंक इउ नेहा लाइक होनायनि थाखाय फेसबुकाव मोजां मोजां नुथारदोंहाय नोंनि रिल्सफोरखौ नेहा हाय बिखुनजो इभिनिं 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 बिहाव मामा बिजामादै दानो ओंखाम सङो आरोनो दानो ओंखाम संनो नागिरबायहाय जोंहा नेहा गैया उन्दै गोरलैबो दंना आंहा संनानै जाखांबाय संनानै जाखांनानै दा मोनायाव जाला आरो नोङो ओमफ्राय मा होनदों जोंहा मामाया एडभान्स कंग्रेचुलेसन 1K निनो आयौ 1K दा सिमां नुदों दहाय 818 ना बेसेबांबा थांबायमोन खमायना 8 जनल'सै दैनिक 10 जन खमायो सिलकुटि गिभ बेक करो फ्रेंड सिलकुटि बेबी MDS ने आपको सपोर्ट किया है और बैग देने के लिए बोला है नो सीसी कर दिया तुमने दैसा नेहा आगै रदा सं दानोलाय मानो संनांगौ ने एन मुसाहारि नों बेग हरफिनबायना होनदों नेहा नों प्रदीपखौ बेग हरदोंना हराखैनो नेहा आगै रुपसिं दा जागोन ब्रा 11टा PM आवनो अबिनाश ट्रेभेलिं फैलायबाय नै जोंहा गैया हेल' हाय हाय वेलकाम अबिनाश ट्रेभेलिं आगै माब्रै दङ बर्थमान आरो बाहा दं खोन्थाहरदो नीलेश्वर बर' हाय फ्रेन्ड हाय नीलेश्वर आगै सिलकुटि मैंने कर दिया एन मुसाहारि थाब संनांगौ प्रदीप सना होनदों उन्दै गोरलै दङना बेहाबो उन्दै दं आपका कमेन्ट नहीं आया होनदों सिलकुटि हिन्दी बोलो सिलकुटि रूपसिंह सरगारि ड्यूटीयाव आंहा हिन्दी बोलो सिलकुटि आप किस किस से फ्रेंड नहीं है फ्रेंड हो जाओ रदे बेक खालामनि गोसोआव दं अब्लाबो चेक खालामनि एन मुसाहारि सिलकुटि से फ्रेंड हो जाओ सिलकुटि से फ्रेंड नहीं तो फ्रेंड हो जाओ
एन मुसाहारी ब्लॉग। रूप सिंह मुझे हिंदी नहीं आता है। तो फिर ये तुमने जो अभी अभी लिखा है तो क्या है ये? हिंदी नहीं तो नहीं आता है। एन मुसाहारी नों सिमेन्टनि ना होनदों? मोजाङै दं। न'आवनो दङ होनदों। सब न्यू है पहले जॉइन मी। सभी को सिलकोटी फैमिली ब्लॉग से फ्रेंड हो जाओ। सिलकोटी ऑलरेडी डन ना क्या है? ऑलरेडी है क्या? और सिलकोटी आपके साथ एन मुसारी ऑलरेडी सपोर्ट है बोला है। बीबी एन मुसारी गिव बैक करो प्लीज। एन मुसारी आगै नोंखौ बीबी एमडीएस स्टारा होफिननो थिनदों। प्रदीप होनदों। संगीता स्केचिन लाइट स्टाइल आ गया है हमारा फ्रेंड। हाय लाइक डन। कैसे हो? ठीक हूँ मैं। थैंक यू मेरे एलबी में ज्वाइन होने के लिए। एलबी मतलब लाइव। रूप सिंह वो हिंदी नहीं है भोजपुरी है। हाँ भोजपुरी है। अभी समझ में आया मे भी। आगे नहीं होगा। वैसे मैं भी हिंदी बोलना नहीं आता है। जल्ला मल्ला है मेरा हिंदी। लाबरा है लाबरा। अच्छी तरह से नहीं आता है हिंदी को बोलने। मम्मी का भी ऐसा ही है। मेरा मिक्स है हिंदी इंग्लिश बोडो बांग्ला असमिया मिक्स है। फिर भी सभी समझने की कोशिश करो। अबिनाशा होनदों बेसेबां जाखो साबा इरा आब' साबसक्राइबा आब' नोंना 800 आटगोनहाय। खमायबाय थायो दसन मुसाहारि अल हे गोजामसोनो मुसाहारि केफा सर अल है बोला है। क्या लाबरा है? क्या लाबरा है? वेलकम डियर। वेलकम डियर। लाइक डन दे दिया है मैंने। थैंक यू जो इसे लाइक देने के लिए। सिलकोटी ने बोला है संगीता दी प्लीज ज्वाइन। संगीता लाइफस्टाइल आपको सिलकोटी ने बुलाया है ज्वाइन होने के लिए। रूप सिंह सुरगुवारी क्या लाबरा है? लाबरा बांग्ला है एसामीस है सब कुछ है। लाबरा इंग्लिश है। ए बाबा क्या कर रही तू? प्लीज ज्वाइन करो और रिटर्न पक्का। और सिलकोटी ने बोला है ज्वाइन होने के लिए और रिटर्न कर देगा पक्का। मेरे को भी किया है। स्वीट वॉइस मेरा वॉइस इतना खराब है और स्वीट बोल रहा है दी। क्या बोल रहा है? एन सी एस ब्रह्म हाय सी एस ब्रह्म वेलकम मेरे एलबी में। हम नहीं समझते हैं। आप तो भोजपुरी है ना क्यों समझ में आएगा? कितने से मतलब कितनी आईडी से बोला है शायद 7 तुम भी ना क्या बुंगो लाबरा तो ऐसा ही होता है ना। संगीता गिव बैक करो दी। एक है फैमिली जी कितनी से एक बोला है। विश्वनाथ ट्रेवल 4864 टोटल व्यू यू आर अब रनिंग 4800 टोटल व्यूज यू आर अब रनिंग। सोरना नों आंनिया ना नोंनिया 4800 सिलकोटी मैं हूँ आपके घर
Oh, एनमुसार प्रदीप सना कमेन्ट हरलाय मोनसे होनदों दिदोम आदा फैबाय जोंहा नै आं लाइक होबाय सिस्टार थेंक इउ आदा दिदोम लाइक होनायनि थाखाय थाब थाब 1K खालामना होदो आदा दिदोम थाब थाब साबात खालामनानै दानो होनदों नै प्रदीप जावैसे कमेन्ट हरनोनो सिलकोटी दिदम प्लीज ज्वाइन आधा दिदम नंगौ सिलकोटिया ज्वाइन होने के लिए बुलाया है सिलकोटी संगीता दी नों थांबाय होगासिनो दं नै गामसा लानानै नुवाखै सिलकोटी ज्वाइन मी सीएस ब्रह्म ने सिलकोटी आपको ज्वाइन होने के लिए बुलाया है दिदम दाबो 1K खालामनो हायाखै माथो हायाखै दे आदा रावबो सापर्ट होआ आंखौ दिनै 10 जन खमायलायबाय मियाबो 10 जन खमायदों आंबो इउट्युबनि फैसाखौ जानाय लुबैदोंमोन गोदै ना गोबाब ना मा होनो आदा सिलकोटी ब्लग ब्रह्म जी ओके कितनी आईडी है किसको बोल रहा है सीएस ब्रह्म किसका कितना आईडी है एनमुसारी फैयाखै बोबाबो रोङा नों खालामनो मन्जु माखौ रोङा नों खालामनो माखौ रोङा बुजियासै आं ना दहायनि 1K को होनदों हि जायालै तुम्हारा 1K समझ बोलो दिल में बहुत बुरा लगता है 1K होने दो जल्दी जल्दी समझ बोलो ना रूप सिंह स्वर्गवारी दहाय होननाय बायदि मोनदोंमोन आं शुभ शुभ बोलो शुभ शुभ एने सिलकोटी बुलारे 64 खौ बेसेबां बुङो 48,000 प्लस 64 खौ बेसेबां बुङो ना बेसे 48 ल' नों होननाया 48,000 नामा 4,800 ल' नों होननाया 4,864 दहायना ओमफ्राय दिदोम गिव बेक करो मंजुलिका हा आई एम बहुत मंजुलिका अच्छी वाला मंजुलिका सीएस साफ करो मंजू साफ करो साफखौ मंजू क्या बोल रहा है रे सीएस ब्रह्म मुझे समझ में नहीं आया है आप क्या बोल रहा है और अविनाश तुम भी क्या बोल रहा है मुझे समझ में ही नहीं आया है मेरा छोटा सा मेमोरी है ना दिमाग है ना ये समझ में नहीं आता है साफ साफ बोलो हम तो बुंबाई करेगा बेबी डीएमजीएसजी चेक डन चेक किया है ब्लू लाइट ओ आदा रे ब्लू होनसे दे दिया दिदम दा आपको ब्लू दे दिया मैंने सिलकोटी ब्लॉग्स क्या बोला है ब्रह्मदान ब्रह्म आपको कौन ब्रह्म सीएस ब्रह्म आपको संगीतास्ती ने सपोर्ट किया है न्यू काम 10 से बाबा 90% गया है मेरा जो जा अबू का हॉस्पिटल ऑन करो प्लीज गो 1 minute 10 आईडी से संगीता किचन ने बुलाया है आ जाओ आं टेन्ट'नि र' ओंखाम संनि बोराया होसोगोन दोनथ'नि थांथ'नि आं थांथ'नि र' होनदों ओंखाम संनो बोराया होसोगोननो नङाबा दे बुजिया नों मन्जु बेखौनो बुजियाहाय आङो जा राहा हुनो नै आदा दिदोमनो आङो माबा होबायमोन ना ब्लू होबायमोन ना माथो जादिया सिलकोटी संजीता जी काम 3 से 3 आईडी के साथ बुला रहे हैं संगीता किचन लाइफस्टाइल फैमिली जी 7 एसटी बुला रहे हैं रूप सिंह मेमोरीज होता है थाकाये ब्रा ओ हाँ फिर भी मेरा ज़्यादा होता है
स्टार ने क्या बोला है अविनाश गिफ्ट बैक करो अविनाश नोंखौहाय गिफ्ट बैक खालामनो थिनदों स्टारा जोंहा सिलकुटि ओके सिलकुटि ऐसा नहीं करना वीडियो देखकर सपोर्ट करना खत्म होने से पहले बोला है ओके एसटी बोला है एसटी ओके स्टार जाम्बाखि चक्लेटखौ मानो गाहरखो नोंलाय नङालै 4800 नङा 48,064 ना भिउ थांबाय होनदों बुजियाखै नामा कमेन्टखौ मोजाङै नाय दे सोरनिया आंनिया नामा आंनिया दासो माबाल' थांदों भिउआ बिसे थांबाय खोमा ओमफ्राय खिन्थु वाट्स टाइमा 700ल'नो दाबो ओके दे होनदों वाट्स टाइमा 700ल'नो आंनिया अबिनाश आगै दाबो मुङाबो गारहरनोसै जां नोंखौ गथ' साबस्क्राइब कर' होनदों साबस्क्राइब थां हस्पट दं एन्ड सियर स्किप बैक करो फ्रेंड न्यू सब्सक्राइब आया है सिलकोटी सब्सक्राइबर आया है सिलकोटी नोजोर ब्रह्म यूट्यूब मा ओंख्रिब्रा नोंसिना ओंख्रिया खबर गैयालै आगै मैखुनसो संनो हागौ आङो उन्नुकी लाइव हाय वेलकम मेरे एलबी में आने के लिए थैंक यू एकदम थैंक यू लाइक देने के लिए बहुत बहुत धन्यवाद है मा जादोंलाय चक्लेट जादों रबसिं चक्लेट खायसे आं सिलकोटी संगीता दी डन संगीता आपको डन किया है सिलकोटी फैमिली ब्लॉग्स ने एक दूसरे से जुड़ जाइए प्लीज किसको रेंज चाहिए बोलो और सभी लाइक करो मेरे को छोटा छोटा सा प्यारा सा लाइक दे दो मेरे को भी आंनोबो हा होन मोनजाबाय लाइक दोनाबो सना थेंक इउ अफिसियेल निसान आगै सोरबा लोगो नांगौबा नोंहाबो लोगो जादो सिलकुटी ओ नो प्लीज ज्वाइन चार्जर लेके आना ये लो मुझे चार्जर ये वाला नहीं है नो ओ नो प्लीज ज्वाइन ओ नो न्यू कम 10 ओनो की लाइव मेरे को भी 10 दे देना मैं भी आपको 10 से दे दूंगी बाद में लाइव से निकलती ही मतलब लाइव रखते ही मैं भी आपको 10 आईडी से सपोर्ट कर शायद मेरे लाइव में आज नया होगा हाँ नया है 695 है उनका सब्सक्राइबर मेरे को सपोर्ट कीजिए मैं भी आपको सपोर्ट करूंगी उनकी लाइव और 10 आईडी से भी मेरे को सपोर्ट करना मैं भी आपको सपोर्ट करूंगी बाद में मैं आपको सपोर्ट किया है खिरल आंनोबो लाइक दानाबो सना थेंक यू उनु प्लिज जइन रुपसिं होनबाय हा होनबाय आरो नों मोनजाबाय न्यू जइन प्लीज ओनु गिव बैक करो फैमिली जी साथ मा ओंख्रि आब' निकिता आगैया सफैनो हाबाय थेंक इउ निकिता आगै सफैनो हानायनि थाखाय ओंख्रिया खबर गैथ'आ आगै मा जानाय जागोनथाय ओरैनोबाबो दिनै मिरामिससो ना ओमफ्राय सिलकुटि अके रुपसिं मेंबाय गोखासो मोनजाबाय गोखासो गोदैसो आं जाखोन्दाखाय गोखा जादों खोमा
आंनियाव कमेन्ट खालामना दोनहर आं बेक खालामगोन सोरबा फ्रेन्ड नांगौबा ऑफिशियल निशान ने बोला है उसके साथ कोई भी फ्रेंड नहीं तो फ्रेंड हो जाओ और कमेंट करने के लिए बोला है और ऑफिशियल निशान ने बाद में सब करूंगा मतलब सपोर्ट करूंगा बाद में मूड देना ओके क्या मूड देना आं डिउटियाव थांनो देलायनोसै मा मुड होनो थिनदों नोंलाय मुड ऑफिशियल निशान गिव बेक करो फ्रेंड बिदि मेसा नोंखौ सापर्ट खालामबायनो आगै अफिशियल स्टारा बे सापर्ट खालामबानो जाबाय आं डिउटि थांनो देलायनोसै देलायदो दे ओके स्टार कमेन्ट खालामनो थिनदों नोंखौ स्टार मामाया निशानाहाय सि जाखोन्दासोनो निकिता ब्लग गिव बेक करो प्लिज फ्रेंड निकिता आगै नोंखौ स्टाराहाय BBMDS स्टाराहाय सापर्ट खालामबायनो हरफिननो थिनदों गावनोबो सापर्ट हरफिननो थिनदों आरोना BDG चेक डन लाइक मेरे को भी TID से सपोर्ट कीजिए मैं भी आपको सपोर्ट कर लूंगी बाद में नायक नहीं खलनायक हूँ मैं हाय वेलकम मेरी LB में आने के लिए थैंक यू आपको बहुत बहुत धन्यवाद है आपको अगर आप किसी से फ्रेंड होना है तो फ्रेंड हो जाओ नायक रूप सिंह फाग्ली सपोर्ट मुद देना होनदों आं सपोर्ट मत देना फाग्ली सपोर्ट मत देना होनदों आं सपोर्ट नहीं चाहिए ना आपको आपका क्योंकि चैनल नहीं है इसलिए ना मामा मनिटाइज माबा मनिटाइज लायनो होद हरलाबायबाय ब्लु हरलाबायबाय आं फैमिली जी का कमेंट मिला सबने चेक उनु दी डन उनु को सपोर्ट किया है सिलकोटी फैमिली ने उनु जी आप कहाँ पे हैं सिलकोटी दी ने आपको सपोर्ट किया है लेना उनु है कि नहीं उनु न्यू प्लीज ज्वाइन और सिलकोटी आपको ऑफिशियल निशान ने बुलाया है नायक आप कहाँ से है कहाँ से है पगली सपोर्ट मत देना प्लीज कमेंट करो और एक दूसरे से जोड़ जाइए प्लीज थांजोबाय खोमालै मानसिफोरा 9 लोग है कौन है कमेंट करो प्लीज और एक दूसरे से सपोर्ट कीजिए कमेंट प्लीज मम्मी ब्रह्महाय आब' दिनैसो आंहा लोमजानानै थाखायनो गैया आब' दिनैसो नोंहा मम्मी क्या हुआ रे बाबा क्या है दिनैसो फेमिली जी डन चेक सोदोम औवारि आगै फैबाय नै जोङो हाय गुड इभिनिं आगै वेलकाम आंनि LB आवहाय नोंहाबो मम्मी सोरजों लोगो जादो सोदोम औवारि उनु जी किस से साथ फ्रेंड है तो फ्रेंड हो जाओ सभी ब्लू साइड बोलो मैं ब्लू दे दूंगी आपको ब्लू देता हूँ मैं ओके दे दिया टियन बरो हाय वेलकम मेरी LB में टियन बरो मम्मी सोदम फ्रेंड जादों सोदम वादी आपको मम्मी ब्रह्म ने बुलाया है फ्रेंड होने के लिए फ्रेंड हो जाओ सोदम वारी
नोंखौ लोगो जानो थाखाय मम्मी ब्रह्मआ लेंहरदों। मम्मी नोंनो आङो ब्लु हरनोसै, ब्लु मा नोंबो सोर सोर लोगो जानो गोसो जाबानो जाबाय। मम्मी मैंने आपको ब्लू दे दिया है, किस किस से फ्रेंड नहीं है फ्रेंड हो जाऊं। NCS बोल सिलकोटी डन चेक नाउ। सिलकोटी आपको डन किया है, CS ब्रह्मो ने चेक करने के लिए बोला है आपको। एजी गेमिं हाय, गोबावनि उनाव दिनैसो आब' औ आगै गोबावनि उनाव दिनैसो लोगो मोनलायबाय। खिन्थु आं फैनाया फैलागासिनो दङ दा, माने टाइमानो गैया आंना, गोसोबानो फैदों, फ्रि टाइम मोनबानो फैदों आरो आङो। ओमफ्राय नोंबो सापर्ट खालामलायनो गोसोबा सापर्ट जाबानो जाबाय। नोंना साबसक्राइबारा बेसेबां जाखो? 1K बारबाय बा आगैना 1K बारबाय मालाय, कंग्रेचुलेसन आगै 1K नि थाखाय। आंबो दा माने नोंनि भिडिअखौ नुदोंना नुवाखैमोनथाय गोसोआव गैला आङो। आं बयनोबो कमेन्ट हरलाबायो, जाय जायनो सायाव थाफै थाब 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 कमेन्ट हरो आङो। BDMDS चेक नाउ। बि स्टार BMDS स्टार नोंखौ चेक खालामबायनो CS ब्रह्मआ। भिडिअ होनो सोलाबाखै। भिडिअखौनो होखायाखै आरोना नोङो। भिडिअ होदो 1K बारबायना नोंना। ओमफ्राय मामाया बेसेबां थाङो? तुम्हारा वॉच टाइम कितना गया है? एजी गेमिंग 95। आपका तो 1K हो गया है कंप्लीट। वॉच टाइम कितना गया है? वॉच टाइमा बेसेबां थांखो आगै नोंना? माबायाथ' 1K थांबायानो। कौन है? अगर मेरी LB को लाइक नहीं किया है तो लाइक करो, आप सपोर्ट नहीं किया है तो सपोर्ट करो प्लीज। मेरा नेट स्लो है शायद। चेक नहीं किया दीदी, हिंदी बोलो। ओके बाप रे, आज मेरे लाइव में कौन आया है? मामा आया है, मामा देखो तो सभी कौन आया है मेरे लाइव में। हेमेंटो विश्व शर्मा शर्मा आया है। हाय हाय, वेलकम मेरे LB में। आपको बहुत बहुत धन्यवाद है मेरे LB में आने के लिए, और मेरे को सपोर्ट नहीं किया है तो सपोर्ट करो। आप कहाँ से है? ओ आपका चैनल नहीं है शायद, किसी का सपोर्ट ID होगा, है ना? हाँ मामा जी ने किसी का सपोर्ट ID होगा ये। आपका मेन चैनल का नाम क्या है? शायद सपोर्ट ID होगा, है ना? हेमंत विश्व शर्मा मामा जी। नेटानो प्रब्लेम जादोंलै आंनिया। थांजोबलायबायसो होनदां। हेमंत विश्व शर्मा अफिसियम थांगौमोन। बाबी जी आपका साकर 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 वेलकम वेलकम मेरे LB में साकर। बाबी जी आपका होगा, पागल हो क्या बोल रहा है? मुझे समझ में नहीं आया है। क्या हुआ मेरी जान, क्या हुआ? बाबी जी आपका हस्बैंड पागल होगा, कहा बोला है ना, घर पे नहीं है। सोदोमुआरी तुम्हें क्यों हाहिसा सोदोमुआरी को रहरबाय। न्यू फ्रेंड जयन थेंक यू। एजी बहा थांखो आब'? नेट प्रब्लेम जादोंमोनलै आगै। आं
गेमिं लोगो जादो आं गेमिं लोगो जादो गेमिं नोंखौ लोगो जानो एजि गेमिं नोंखौ लोगो जानो थाखाय लेंहरदों नै सिसि होनबाय नों नेट स्ल' नेटआ जोब्बाय खोमाहाय गिदिंगासिनो बाय बाय ब्लू ले लो ओके सिलकोटी जोबलायबायसो मानसिफ्रासो की हॉल नेट हानाय क्या करूं नेट ही ऐसा है नेट जाला नोंना मा जाखो बे नेटआ नेट जाला नोंना ओके हेमंत सर कैसे है खबर हेमंत सर कैसे है खबर बोला है वीडियोस मा रिटर्न कर दिया मैं रिटर्न कर दिया चेक करो गोमबोर से हेलो आब' मा खबर मोजाङैनो दङ आगै नेटानो जावलिया जादोंहाय एसे टिएन ब्र खाम फ्रेन्ड सिलकोटी ओके के नेटा स्ल' जालायबाय नामाब्रा लाइक नहीं किया तो लाइक करो हेमंत तुम्हार लगे जी खाम करी आसा थार बाबे मोर फालर फरा धन्यबाद फन करा हल माने तुम्हार लगे जी खाम करा करी आसा थार बाबे मोर फालर फरा धन्यबाद फन करा हल आं बुजिया मैं एसामिसनि जानती मतलब समझ में नहीं आता है सोदोमवारिनावसो थांफ्लांबायहाय आङो र' बे हेमेन्थ बिश्व शर्माखौसो नायनो नागिरदोंमोन आङो आइदि खानायाव सोरनिबा सापर होबाय लाइक होबाय बहुतिंको सिलकुटी सब्सक्राइब मिला ही नहीं बोला है सिलकुटी साइड गया है भाभी जी आपकी नाभी की नाभी को प्लीज क्या घटिया मैसेज किया है मैहुर खाम थांदा बेजों फैयाखैनो दाबो हनै मा खालामखो 7था जालांबाय हाय गुड इभिनिं मैहुर आगै थाम्फै गैया मैहुर दे लोगो खालामदो दे थाम्फैनिसै अराखैना मानसिखौहाय आं गेमिं तुम एजी गेमार तुमार लगत मरमत बाले आसु जया लोमजानाय बारा जादों गाबोन सल' हाबसिगोन होननानै नागिरदों मा जालायखो मा जालायखो जानायानो जेब्ला बेहाबो एजी गेमिं तुमार लगत मरमत भाभी जी आपका हस्बैंड पागल हो गया है क्यों मेरा हस्बैंड क्यों पागल हो गया है नहीं तो आई लव यू भाभी जी आप पागल हो गया है कौन है सर ये चैनल नहीं है टीएन काम হয় নাকি মই বহুত ভাল লাগে দে কিন্তু মামা হেমেন্থ
I love you, baby. बे रायहरनो मोनाखैना ओंखायनो फैयाखै बे रायहरजाबासो फैयो आं बे फैनायखाय रायहरनो मोनाखैना হ'ব দিয়া দিম जों back blocker बाबिजि ओजि from उदालगुरि साइबेसे दं सोंलाय आब' उदालगुरिनि सोर दङनो आंनि एलबि आवहाय आपका एड्रेस कहाँ आसाम से हूँ मैं रि आब' आं सासे लोगोनाव कल र' आब' आं सासे लोगोनाव कल खालामनि दे खालाम दे आगै अनसाय नार्जारि ब्लग फैदोंनो जोंहा आगैया हेल' वेलकाम मेरे एलबी में आने के लिए थैंक यू बोरो नोंनि मबाइला आरे वेलकाम मेरे एलबी में आने के लिए थैंक यू लाइक नहीं किया तो लाइक करो अनसाय प्लीज ओरैबो जाहा मेलाना न'आवबो गेट टेट बानायनाय नङाबालाय नोंसोर थांनो हाबायमोन ना मा खबर मोजां खबर मैसेज करो हेमेंत सर साकरी दिया ना मक एथा मारै जाखो नेट स्ल' जालायबाय नामा ओंखाम ओंख्रि संना नामा ओंख्रिखौनो लाबोआखै दाबो माथो फनबो हमा मा बारा रायलायदोंनो फन हरदोंमोन आं दाबो बारा रायलायदों र' हरनायानो
नेरासो गैला नामा आंनासो connected 7 जन दं सोर सोर दं 7 जन दं सोर सोर दं कमेन्ट खालामलाय सय जन दङ सोर सोर दङ थाय 6 जन 6 हेलो कौन है कमेंट करो प्लीज साब्रैल'सै हेलो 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 मामा नेट स्ल' जादों नामा आंना इजि गेमिं आगै मानसिफ्रा दं कमेन्ट हराखै माथो जादों आरोना नेटानो गैला मोनलै आंना ओंखायनो स्ल' जादों गैखाला दहाय जा माबायाव नायदों फेसबुकआव ओंखायनो जोब्बाय न्यू कम संगीता ने संगीत दी वापस आ गया है बोला है न्यू फ्रेंड कम फ्रेंड हो जाओ एक दूसरे से नैबे बाथासाया माबेनि जाजायो नैबे ओंखामखौ अमानो दोनसै ना जाबावो बेखौ आफानिया औ अमालायनो हांसोनो दो लोग है कौन है 2 लोग अभी भी मैसेज करो 4 लोग है कौन है मेरे एलबी में मा ओंख्रि संखो सङाखै दाबो संनोसो नागिरदों आगै मा ओंख्रि संनाय जागोनथाय माबा मैखुन दङ मैखुन थब्ला जिगाबनि मैखुन बानायनायथ' नङा बेरनाय ना मा होनो बिदिखौ बिदि मैखुनखौ जाफेरबावाखै बोरैबा जानानै लावथोंसैल' बेबा मबेनिफ्राय बेरनायखौ लाबोनायलै थफा थफानो अनो अखाफोर राजा ब्लग्स आदा आंनि एलबियावहाय वेलकाम माब्रै दं खबर सबर
Hello. On who? Thank you. लावगोनबोनो बोरो नोंसिनि हरैनि मैखुन थब्ला होफैनो होननाया आंनो बिबु मैखुन लाबोनो होननाया दाजालाबाय मैखुनखौ मामा हटेलाव फाननायलै आदा बे जयगुरु हटेलावहाय फानोना लावथबनो दहाय आफाया लानानै फैदों बेखौनो 80 थाखानो फवासे नामाथाय फवासे नङागोन 200 ग्राम 200 ग्राम नङा फवासेनि खावसे ना फवासेयानो होगोन फवासेयानो बिलाइ लाङोबो जाफेराखै दिनै फार्स्ट टाइम जागोन अखा हाबायना नै बिस्टि होनोसै तो बारिश आ गया बारिश आंथ' गिखायो जानो औलैना निउसफ्रावबो नुदलाबायो मैखुन जानानै माबा जादों जो भी हो बारिश तो हुआ ना अखा हादोंना हायाखै नोंसिनिथिं लांगोनलै र' लाबोनानै अबा खबर मोनगोन देसाय नोंना मैखुन थब्ला बोथोरा दा जाफुथारदों बायबाथ' 100 थाखा फवागोन मैखुना गोथाव जायो माय फेभारेट मैखुन गोथावा जायो अबा फाग्ला मैखुनखौ जाफ्लांगोन अखा हाबाय जोंनिथिंबो गोरलै गोरलै हागासिनो दं मैखुन थब्ला जाना लावबाय लावबा नोंनो लावा मैखुन थब्लाया बे माबाया उरि हाफाव मैखुना मा होनो बिबु गोलावा बेखौ लाबो दे बिबु गोलाव मैखुनखौ लाबो जोंथिंहाय फेभारेट नो मालाय मैखुना हनै एजि गेमिंनि अखा हाबाय अखाबो दे अबाव खिफिखोब्रा सासेयालाय मोनसे जातनिखौल' जायो आं जिगाबनिखौल' जिगाबनिया 100 थाखागोन गोथाव जायोना गोरानो जिगोद जिगाबनिया जानो गोथाव जायो आंबो गोथाव मोनो ओंखाम बावनो ज' संसां आफानिखौ आं ओंख्रि गोराखौ जाया गसाइगावआवनो थाङो बाबाय आं मानो फैनो बाखो गसाइगावआवलाय बग्रिबारि मेला जागासिनो दं बग्रिबारियाव सोर थांखो बग्रिबारि मेलायाव आंहाथ' थांनो मोनाखै गैया जोंनिथिं 60ल' 60 थाखा जोंथिं टाउन ना ओंखायनो बारा माबा 100 थाखा लायो जोंनिथिंहाय ओमफ्राय बे जिगाबनि बानायनाया न'आव बेरहोनाया बियो 60 थाखा खोमा 40 थाखा जिगाबनि बानायनाया 40 थाखा पेकेटाव आं थाङाखै देग्लाय फैबा लाबोफा मैखुन थब्ला जाखादोंना बाज्रुमनो दिस्टार्ब खारनोसो फोनदों बे जागोन दे बासाव हरफागोन आं मालाबा फन नाम्बार गैया मुं गैया बोरै हरफानानै बोरै मोनजागौ जाखांलाय हेलौ ओमफ्राय माथो फैलाबो न'आव 7था 8था जालायबाय माला संनानै जानांगौ
ओमफ्राय दहायनिफ्राय मा खालामबाय थाखो नोङो? ओमफ्राय मोनबाय ओंखायनो अखा गाबोनफोर हैबानो जाबायमोन। गावनाबा ओमफ्राय जिनिसखौबा थाब मोना। गोदाव सोराव बेरायबाय थायो मोनाबाबो दा संना जाबाय आं मिथिला। उन्दै गाबनायाव दिगदार बाहाय। मा? मानो लाबोनो हाया नोङो थाब फैनांगौ ना। थाब फैथारदोंथ' नोङो थाबखौनो फैया नोङो। दुर माबानो बे लहा दखानाव हिसाब खिथाब खालामनानै फैसा बख'दोंमोननो बेयावनो ओमफ्राय फैसाया गैया गवाखैनो बाव ओमफ्राय अबावबा नागिरनानै भारा नुनानै स्टेनाव भारा रायलायनानै स्टेसनाव लायनो थांदोंनो दासो। भारा गाबोन बगेबारि थांनाय भारा मोनदोंनो। मोनगोनब्रालाय फैखागोन आं सानसे सिगां दे बिमानो दासो हेल' गाइसमोन सोर मा ओंख्रि जाखोरा जाथ'वाखै गाइसमोन अन जोंहाथ' बे नोंसोर नाखौ माजों जानो मैथाजोंसो जायोनो मैथा लाबोदों। ओंखामालाय दा आयै बे मैखुना सायहर खावसेल' हाखाव मिथिबाय। आं एवगोन ओमफ्राय नों एवनो रोङा। थाबथारलायबाय नामा? गावहानो रोङा बियो आब' मिनिलायबावदोंसो नामा? आं माने एमन हारसा स्टाइल संनानै जानो नागिरदों आरोना एसबि गस्पेल स्टेटास हाय आब' हाय वेलकाम मेरे एलबी में आने के लिए आ जाओ एसबि गस्पेल स्टेटास आगै माब्रै दं माहानिफ्राय फैदों आगैया लाइक दान थेंक इउ लाइक होनायनि थाखाय लाइक होनायनि थाखाय थेंक इउ माहानि जाखो आगैया गस्पेल आगैया खिन्थाहरदो नेटानो जोबथारसै आंनिया दिनैहाय मैहुर लाइक दानाबो थेंक इउ आगै मैहुर फैफिननायनि थाखाय लाइक होनायनि थाखाय थेंक इउ ना दंखायोमोन जाखो थेंक इउ
अखा हाबायलै जोंनियाव वाइ गोरलै गोरलै 7टा 7:30 जालायलायबाय दाबो फैया नोंगौ मैया आसरित मानसि बेयो सोदोमुवारि थांबाय नामा थांबायलै बिसोर गैला सोदोमुवारिमोन गैला रावबो सोदोमुवारि थांनो गैयामोन आब' गैयामोन आब' मा गामिमोनलाय नोंसिना एजे गेमिं 7:13 अब 7:30 होमबाबो जानोसैथ' दाबो फैया एसे रायहरथारनांगौ होमबासो न'आव सफैयो मिथिबायना ओरैबायदि केस्रा मानसि सामफ्रामबो रायजायाबा न'आव फैया बे ओमफ्राय एखमबा रायहराबा मा होनो मिथिबायना फन हरनानै दिनैलाय मानो फन हरनानै रायहराखै गोसोखौ मोजां मोनाखै आं रायजायोखाय होनलायबावसो मिथिबायना गोमबोरसिं नोंगौ मैया बिराद केस्राखा आङो होमबा मा होनो दिनैलाय मानो फन हराखै लांदां मोनदों आं नों फन हरैखाय होनबावसो रायजानो मोनैखाय लांदां मोनदों आंहा होनबावो मोजां ना बिदिब्लानो नै माथो बिदिसो जानानै दङ आंनालाय नोंना बोरै भिउ फैयोलै एफां मानि मामा नोंना बोरै भिउ फैयोलै मा खबरा बिदिनोसै आगै मोजाङैनो दं बर्थमान गोमबोरसिं मोरै आपल'ड खालामो नोङो बोरै भिउ फैयो एफां मानिलाय बोरै भिउ फैयो नोंना आंना बिदिनो जायो गोरोंना आं फोरोंब्रा आंखौहाय दे फोरों आंना भिउआनो फैया 100ल'नो फैयो लासिं सिंनो एथ' बुरजा साबसक्राइब होमबा आंखौ 800आवहाय माबायाल' नायो 100आल' नायो 700आनो नाया 700 जनानो फैया ना मारै आर्यन हाय वेलकम मेरे एलबी में आने के लिए थैंक यू कैसे हो आप ठीक हो आर्यन कहाँ से हो आप आसाम से सपोर्ट नहीं किया तो सपोर्ट करो आर्यन मैं आपके साथ सपोर्ट है कि नहीं देखती हूँ मैं और सपोर्ट नहीं है करो सपोर्ट कर दिया है मैं आपको वीडियो बाद में देखूंगी हो गया ना थैंक्स आप भी सपोर्ट करो मेरे को सिगाङाव बांसिन बावो नेट गैलालै आंना 100% थांबाय हस्टफोरसो लादों आङो आफाखौ बिहावनिखौहाय
नहीं गिदिंगासिनो लाइक दैट थैंक यू लाइक करने के लिए थैंक यू अब आप भी सपोर्ट करो मेरे को बाबू ओंखारनोसै आं दे बाय बाय आं दोनसै नेट गैखाला गुमैखौ सोनो थिनहर आब' फै माबाग्रोथोंसै गिदिंदों नेट गैले दाहाय मोनायाव फैफिनसै आं लाइभखौहाय दा नेट गैला एन के एन नेट नहीं है नेट खत्म हो गया है मेरा वाईफाई लिया है हॉटस्पॉट लिया है मैंने खत्म हो गया है मेरा नेट रखता हूँ बाद में नेट घुस सके 9 बजे में फिर से आएगा 9 बजे को बहा दङ न'आवनो गोमबोरसिं अके 9थायाव फैफिनसै आङो दा नेट गैले आंनिया नाहां हस्पुराबो ओइ फाग्लासो नाङाखैसैलाय नै नेट गैला